Okay, आं क्लियरिफाई खालामदों मोनसे भिडिअनि सायाव जेनेबा आं मैया मोनसे भिडिअ दंमोन प्रकाश नार्जारी एन्ड बड'लेण्ड टाइगार आरो डिवाइड बर' टेस्ट पार्टी ओके एक्चुअली बे भिडिअआ नट बेसिस अन लाइक पलिटिकल पार्टीनि बेसिस नङामोन ओके बाट मेनलि बेस्ड इन 3 points like one sidedनि खोथाखौ मेनसन खालामदों क्रिटिसाइजनि खोथाखौ मेनसन खालामदों देन one was about journalism with legit point okay आं legit point जोंसो माने बे खोथाफोरखौ मेनसन खालामदोंमोन and in the basis of प्रकाश नार्जारीनि भिडिअनि बेसिस अफ आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन मानोबा बेनि भिडिअसआव अलरेडि मेनसन खालामनाय दंमोन बाट स्टिल देन people don't understand about that मानसिफोरा माने बुजिया कि ट्रुथखौ हजम खालामनो हाया थार खोथाखौ हजम खालामनो हाया आरो जाय होनदों कि लाइक you are not educated or you don't have knowledge आं प्रुफ खालामनांगौ गैया you saw it already so बिसिमल'सै and I wish कि लाइक रेसपन्स मोनगोन आं आसा खालामो प्रकाश नार्जारीनिफ्राय मानोबा आं गोदाव सोराव without any ट्रेस खोथाफोरखौ मेनसन खालामाखै with proof आरो with legit points जों खोथाखौ मेनसन खालामदों so for that reason I wish कि लाइक